नैबे खोदोम सिफाङाव लोगो हमजेनलायनाया जोंनि मोजां मोनलायनाय एसे मोजांमोन। आं दा दुखु मोनबाय नों हगारनानै थांबायना। एखमब्ला बे बिफांखौ लामा सेरजों थाबायनाय नुलांबा नोंखौसो ग्लाब बिफाङाव नुग्लांबायो, ओमफ्राय स्रोब गोमोरफिनो। बेसेबां दुखु मोनबाय आं। एसे लोगो हमलायनानै बेहायनो सिनेमा नायोमोन, सिनेमा हलाव मेथाइ जायोमोन, साहा लोङोमोन, फ्लाइअभाराव बेरायोमोन। अयनाय खालामनायमोन आंखौ। माथो बुंबावनो, आगै मांगोनायाबो आंनिया जुलि जानो लुगैबायनो। ओंखायनो 26 जानुवारियाव दानबाय आं थारिखखौ। लानोसै नोंखौ मोनाब्लाबो। बिदिनो खुनुरुखुम रायजो जालांसै आं। होमबा बेखिनियाव दोनदो ना मा होनो? दुखु मोनबाय आं, बांद्राय रायलायनो गोसो जाला।